हाग्राफ्राबो साननै सानथामजोंनो आजां गाजां मा बेन्दोंथाय आयु थोस गयासो गाज्रि जाजोब्बाय थोस हाब दै गांनायाबो मा ख्लाब ख्लाब्रा ओइ बिमा दै लाबोलै दै गांनाया हामला आङो सान्दुं गैयाबाबो बोथोरा बोरैबा गोस बे फंबायाबो सामफ्रामबो ओरैबा ओरै गिदिंनायल'सै गावबो मावा खामलाबो नागिरनानै लाबोआ आंहा सोलाबलायलाङा खामानिफ्रा हारसिङै सामफ्रामबो हिनजावखौनो होआबा जानाय नंलालै बेनो न'आव थानायनि मासथिनि ओइ बिमा दै लाबोलै हाब बेबो मा मावदोंब्रा दाउ फैलायलाय बाजैया अबाय थांखोब्रा ए बाजै ओंखाम संहांबाय मा जाखो सङाखै नों दा दै गांदोंनो दै हैनो नागिरदां दैफोरखौ दायो हैबाय थालै बाजै आंहा नोंजों मोनसे खामानि दंमोन मा खामानि बेलाय खामानियाथ' बिदिनोसै एसे गुलाब थोर आंनाव गैया सामफ्रामबो बेसेबां हरनांगौ आंलाय बिदानाव बि इस बाजै दिनैनासो नांसिनथारगौमोन इम्परटेन्ट सिनथारमोन दिनैनासो गैया होनदों जाम्बा गैया आंहा दै हैसै दा रागा जोंगोन बे नों दाया आयै बाजै मानो बिदि खालामनो नागिरखो हरलांगोरदों नामा नोंनाव जे दङ बे आदानावबो बिबा मोनगोन ना मोना दिनै सामफ्रामबो बिबाय थानाय जायो बिनोना बिलाब्रा मेंथारबाय आरो आजां गाजां हास्लाबथारा गाङा जायो नामाब्रा नङाहाय सान्दुं गैयाबाबो गोस गरमा लाबो जाखाथारलामोनलै गांनाया दैखौ बेबायदि लोङो एफा खुदाखौ लोंनाङा गांनायाव थाबथालाबायगोनबो मा थाबथालाबायनोब्रा ओमफ्राय गैया जोंना आसला दङ देलायगासिनो बहा थांनो नागिरदोंथाय फैसा बिदोंमोन आंनाव गैया होनदां दा नोंनाव बिफैसिगोन बियो आरो फैसासो बिलायबावदों बियो आंनि बेथनखौ बेनो खावसे जायो खामायनो रोङा दामायनो रोङा गावबो मावनो हाथारबाय हिनजावसो लाबोनो होननाय खोनाबावदां मैया मानसिफोरनि सिगाङाव बुंदोंनो आंनो खिथादों मानसिफ्रा लाबोथारथोंसै लाथारथोंसै बे हिनजावखौनो लाबासो बुजिसिगोन बियो मा मावनानै जायो जाथोंसै बियो ए बिसि फिसाय आंखौसो रायलायबाय थाखो ना माखोब्रा नोंसोरलाय इसोर खामानियानो जेबो गयाखै आंनि खोथाखौसो रायलायनानै आन्दायबाय थाखो ना माखोब्रा नोंसोर सानैयालाय मावनोबा फुरा मावनांगौलै मावाबा आं बायदि दल' थानांगौ आरामनो नायदो डायलगफ्रा जेन'बा गावनि जानायसो दाट बदमाइस सामफ्रामबो ओरैनो थानानै आंहा दिनै एसे स्कुल बन्द मोननायखाय एसे मावदों बोरो नोंखौ खामला नागिरना लाबोनो थिननाया गावबो मावा खामलाखौबो नागिरना लाबोआ बे आइया बिदि खामलाफोरजों आंहा रायलायनो समायो एम ए पासआ लाजिलायलाङोलां बिसोरजों रायलायनो आयु नोंना फंबाय एमसिलिया खामलाफोरजों रायलायनो लाजिबावबायनो ओइ बाजै जामारगोनबो दै एमसिएल सानसे समाव टारगेटआ दंखायो बाहायनो टाच जायालां नोंनि एमसिएल जानायखौ गावनि जुथा जरासेखौ बायनानै लानो हाया नोङो आंनि बेथन नङाबानो डायलग होनो फैदों बाहाय आइया आदा बे गय बागानफ्रा जोंना मानि थाखाय दङ देनां देरगोन बियो फिथाइ थायगोन बिखौ फानना इलेक्सन गेलेगोन आं नायदो नों ओमफ्राय ए बे गय बागाना नोंनिलै गायनाय समाव फांसेखौनो गायाखै नों दिनैहाय बाहाग लानो ओंखारबोदों खामलाखौनो रायलायनो लाजिलायबावो नोङो आरो बहाय गय बाहाग लायबावसो बेबायदि थाबाय थायोबा फाहांसेबो मोननाय नङा नोङो बाबु आरो गय बिफांखौसो बाहाग लानो फैदो नोङो बाहाय हाब मोना जायो बे गय बिफां देरनायजों नोंनि पेन्सन मोननायजों ग्रोब जाहैखासिगोन इलेक्सन गेलेनो आंहा मोजांनो आयु नायलाय बिफा नोंनि पेन्सनजोंसो इलेक्सन गेलेनो नागिरलायबावबाय देनां जोंखौ थोरसि लानानै मानसिफोरनाव मागि होआथ' बियो फाग्ला थाब लाबोदो हिनजावा थाब जुदा जानोसै जाखागोन बिदिनो जोंखौ बिबायनानै जाखागोन बियो लाबोदो माबार दिनै लाबो आया बाजै थिग टाइमावनो गोसोखांथारबायलै नोङो दा आंखौ सासेया जोंफ्रुजोबगौमोन लोगो हमनो थांनो नागिरदोंमोन आं दिनै आलासि जानो फैनोनो जोंनाव आदा थांदो लानानै फैदो नोंखौलाय बाहायदो सोरथो गसंबाय थानो थिनखो लानानै फै माबार थांबाल' जायो नामालै बिदा जानानै एसेबो बुजिथारा फैसा गैया मुं गैया बोरै लाबोलाबायनांगौ जाखो बाजैनाव बिबाय बाजैयाबो नों दानाव बि होननानैसो बुङो ओमफ्राय दा आं नोंनाव ओंखायनो बिनो फैदों नुवाखै फैसा नांगौ नालाय थास्लिमनायफ्रा जोंहाबा मा जा मा था खरस बायनो फैसानि थाइसेबो गैलायलाङा बेसे हरनांगौथाय फैसायानो गैया हा बेसेबां दोनांगौ नोंलाय हरदोब्रा
3,000सो 3,000 फैसायानो 2,000ल' दं आंनावहाय थां बिमा बे गस्ला सिफियाव दं सार्टआवहाय दिनै लास्ट खिन्थु बाबु फैसा हरनाया आरो दिनैनिफ्राय मोनला बिनाय बायदिखौ मोनबालाय एसे मोजां जागौमोन ना दा थेवब्लाबो बाजै हरदो हनाय बाजै बेदलाय होथारदोहाय फाग्लाखौ गेलासोंनो नै होथारगोन आंखौ दा फाग्लासो गथ'आ रायबाबो होनबाबो जेबो मोदोमाव नांखाया जानोबो हामारगोन आरो बे फाग्लालाय एमसिलि जानोलाय गरबो गैयालै बे फाग्लाजों डायलगाबो गोगोम फारिमबा दासो थाबायबोगौ दा गारि दोनलायनानै बेसेबां गोबाव जाखो नों बाहाय सफैनाया सना दासो फैबाय नोङो औलै लोगोफोरजों लोगो मोनबानानै एसे लेट जाबोबाय आंहा नेनोसो बावबावबायमोन एफा गोबाव नेहोयोहाय बिदि गिलु बालु जायगायाव फै बैथिं थांसै ओमफ्राय मा खबर धुपसो होदोहाय खबरालाय नोंसो खोन्थागोन दा नोंसो लिंहरदों आंखौ खबराथ' मोजाङानोलै दिनैना मानो होनोबा आदा बाजैया आलासि जानो लिंहरदों नोंखौ जोंनाव नंगौ ना नङा जाबाय जाम्बि बोरैबाबा लाखिजाबावगोनसो नोङो थिग गैया आदा बाजैमोनजों ओरैनोबा लाखिनो एसे बुंदलाबायगासिनोखामोन लाखिनायाथ' लाखिगोनहाय ओमफ्राय आं खामानि दामानिखौनो मोनसेबो रोङा आयै बेखौ जों सानैजों एसे मेनेज खालामनांसिगोन ब्रा एसे बारा बुंना होदो रोंजोबो होननानै होमबाना लाखिगोन उनना उन जाबाय थागोन बे माबा मोनसे मा बुंहैनांगौ आं जेनेबा आदा बाजैमोना माबा सोंबाथाय बिनि उल्था होननानै बुंखा माने बारासिन गासिखौबो हायो होननानै बुंजोब होमबानो जागोन थगायनायजों बेसे गोबाव सोलिनांगौ दे ओमफ्राय थगायबाय थानानै आंहा मावनांबाय थाबालाय आरे जाम्बि जोंथ' एसे एनैखौ थगायखानांगोन ना ओमफ्राय हाबा जाखांनानै जोंखौ मा खालामनो हानो बिसोर ओमफ्राय बिनि उनाव नों नोंनि आखुखौ देखायफिनबानो जाबाय बुद्धिखौथ' थिगखौनो होबायहाय नों आंनो ओमफ्राय नों आंजों संनाय खावनायाव सब समाय थाफानांगोन मानोना आं जेखौबो रोंखाया बेफोरखौ नों जेबो सिन्था खालामनाङा हाबा जाखांबाथाय आं नोंनि सायखंसै संनोबो रोङाबालाय माथो जानो इउटुब दंखायोना जोंहा इउटुबनिफ्राय नाय बानायगोन जोंहा नेटआ मोजाङै नांखायो दा ओंखाम संग्रायाव नङाबा फेल जागोन जोङो संनाय खावनायाव इस नाङोलै जोंना नाङो आङो खिनायावबो मबाइल लांफाबावोसो आंना ओंखाम संग्रायावलाय मा जुदि नोंसिना आदा बाजैमोनहा आंखौ दा लाखिमारोबा आंहा न'आव खोन्थाहरनांला आरो बेफोरखौ मा सिन्था खालामबावगौब्रा आंलाय आदा बाजैमोना लाखिमारोबा खिन्थाहरबानो जाबाय थौदो होमबालाय औ थांसै होमबा होथारदोहाय बे दामिनिखौ होथारदो रादा नायनो हाथार आं बेरा दामिनिखौ बाथाय हाट बबे खामानि मावनाय खाथियाव गाबलाबाय थाखोब्रा बेलाय दामिनिखौसो होनदों आंहा नै ओरैनो सियारसि खामानि हरनायखौ मावगासिनो दङ बबे जामाना थां सियारखौ नायनानै गाबलाबाय थाखो गोदाव सोरावलाय कमेडिखौसो नायनांगौ कमेडि बे अनिल प्रेक्टिकलमोननि कमेडिखौ नायनो हाया नोङो नाया आङो नोंहा खामानि मावग्रा मानसि मावबाय था मालायखौलाय मानो थाल लानांगौ आंहा सिरियालसो नायनो मोजां मोनो ओरैनोबा सिरियालबाबो कमेडिखौ नायनांगौब्रा कमेडिखौ नायबासो गोसोफ्रा हारफ्रा मोजां जायो ट्रेजेडिखौ नायनो नाङा दुखु जायो ओमफ्राय मा दाबो फैदिया बिसोरलाय जानो मा दाबो फैदियाथाय बेलासि गुलायबाय ना बहाबासो बेरायलाहैखो नाबाखो बिलाय लानानैलाय हमनानै हरजालाबायबा लासिं सिं जाथारगोनहाय होद मा खुगा खामानि बुंलाबायब्रा आंलाय बोरैबा हमजाफ्लांबा जोंहासो मान सनमान सेस जागोन ओंखारनो हानाय नङा आङो स्कुलावनो थांनो हानाय नङा होनबालाय बहाथो थांखो फिस्लाय माथो दाबो सफैया थांनो मालाय बहा थांनो हानो फिस्लाय 2,000ल' फैसाजोंलाय कफि लोंगासेयानो नङा बेरायदोंब्रा बिसोरो बहाबा पार्कआव आरामनो गोसोथोलायनायखौ मिथिया नोंहा गोसोथोलायनायबाथाय लोगो मोनलायबाथाय सानखौनो दाहाब दाहाब मोनलायलायो नै दा आलासि जाफैबा लाखिखानोसै नामाथाय ना मा होनो लाखिजायो गाव थालाङोबा आलासिया फैमारोबा नैबे दाउला खासिखौनो संनानै जानोसै दिनैहाय आयु दाउआनो आंहा बे मासेल'थारसै जोलैसो दोनदोंमोन जाजायोलै आलासि फैनायावलाय मा नै बेलाय माथो लाबोमारबायगोनहाय दे थांदो जिरायग्रोलायदो फैबाय हनै
ओंखारदो लाबोदो माबार दे जिरायदो जिरायदो दे जिरायदो नैबे जोंनि आदा ओमफ्राय नैबे बाजै खुलुमबाय दे, आदा दे, बाजै बिनानाव ओमफ्राय माथो एथ' गोबाव जाया औ जाहा रायखांबाय थादोंमोन नोंसोरखौनो माबालै आदा जि देलायनायानो जोंनाव फैनो होननानै ओंखायनो लेट जाबोदों नङाहाय आदा गाहानो लेट जालांखादों थांनायावनो आंखौसो नेहोबाय थाबाय माबालै लोगोफोर लोगो मोननायानो लामायाव आदा ओंखायनो एसे लेट जालांदों जि लामा गोजाननिफ्राय फैनाय जारौ खस्थ' मोनबोबायदां खस्थ' मानि बाजै आं मावै दाङै खस्थ' मोनबोखानाय ओंखायनो बेफोरखौ जेबो साना ए मोजांहाय बिदिबा बुंनो थाङोबा आं रोङै खामानिखौनो गैला होनजायो संनाय खावनायखौनो होन नारजि अमा अनला मेवाइ दाउ गासिखौबो रोंजोबखायो हाब थिग जाथारबायहाय बिदिबा नोंदाय आंखौ नारजि ओंख्रि संनो रोङैनि रायबाय थायो थिग जाथारबायहाय नोंहा एबाराव औ थिग जासिगोन एबार आरो बेल' नङा सिख्लाबाबो आङो उन्दै गोरलैफोरनि खिनाय हासुनाय गासिखौबो सुजोबनो हायो मुगैनाय होननायानो गैया आंनाव आयौ बिदिबा नों जोंनिखौ सुनो मोनथारगौमोनहाय उन्दैया जोंना हस्टेलावसो थायो हाब बाजै मालाबा हस्टेलनिफ्राय फैबा थिगसे सुहो बेखौ नायनां औ जायो नायसाय मोजांसो होनबावदों बियो उल्था उल्था होननो थिननानै गासिखौबो मावनांजोबमारबा जारलासो दं नोङो दे जाबाय दे मोजां जाबाय बिदिबालाय ओमफ्राय जोङो दिनै लाखिखानो सानदोंमोन बिनानाव नों मा होनो फंबाय औ लाखिनोसैमोन जोङो मा सानखो नोंसोरलाय जायो आंना जेबो प्रब्लेम गैया खिन्थु आंखौसो खामानि थिनबाय थानो मोननाय नङा दै ओमफ्राय नों मा बुङो थालांमारो ना मायो जायो आदा बाजैया लाखिनो गोसोथारबालाय माथोबाव दे जाबाय दे मिलायजोब्बायबालाय थांदो न'आव लांदो औ जों लांदो दाउ दे दे जागोन बिदिब्ला आदा थौदो थांदो आरो दाउ सिथारनांगौ दाउ नायनानै दोनखाबाय जोङो दहायनो नायनानै दोनखादों दे जाबाय जोंना मिशना साक्सेसफुल माथो खामानियाव एक्सपार्टथारनो थिग जाबायलै नोंहा एबार मानसिया बोराफोरफोर खुगायाबो स्रां स्रांथार खामानिफ्रानो गिनानै खारखोमाजोबसिगोन बायदिसो मोनबाय आङो फाग्ला बोरै एथ' मोजां हिनजाव खायदा खालामना लाबोदों बेलाय गावहाथ' जेबो उरायखाया एबारथ' बेल्ल' बेथ' जालायनाय जासिगोन बियो सबायजों दाउजों अमाजों नारजिजों अनला दाउ फाग्ला मानसिलै बियो लाबोद' बिमा साहाया 9ता जानोसै नै आदा थाब नुजाहैयाबा ओरैनोबा सोरबा सोरबि बेरायलाबाय थाथारो ओंखामखौथ' मोनजास्लाबखाला आङो दाहाय जाफैफिनजां फैनानै नुवाखै फाग्ला फाग्लिफोरनि दरा दाबो गेवा बेबादिजों मा संसार जानो सानखो बिसोरलाय नै लांगौ र' हास्लाबथारा हास्लाबैसो नुदों नोंहा 9ता जालाय लांसै नै ओरैनोबा 9तानि सिगां सहैजोबथारनांगौ दाना मास्टारफ्रा लोंदो ओंखामाथ' उखैसिगोन नोंथ' जेबो नंला दा उन्दैफोरजों खिस्रि जाफानसां दे जाफादो होनबालाय आंबो संनो हास्लाबासै मावलु मावला जोंनो बिस्राबो दाबो सिखारा नालाय माथो बेगर जाबाय थाखो बिसोरनालाय सानफ्रामबो खर' सानाय उदै सानाय लोमजानाय आरो दिनैबा मा जालायखो बेबा जानो फैजेननायलाय माथो खस्थ'खौनो जेबो बुजिया खामानि रोङै जेबो गैयासो होनदोंमोनलाय दाना माथो आंलाय सानफ्रामबो ओंखाम ओंख्रिसो संनांबाय थायो माखौथो होनदों सिखा गोदाना सानथाम हिनजाव गोदाना दानथाम दा जोंनाव सफैबायना बेफोरबायदि जा दालाय नङा नोंबोथ' जि फसायथारदोंमोन ना नायनानै दै बेनि खोथायाव गलिखायाखै आङो नारजि अमा संनो रोंथारगौ होननायखायसो मोजां मोनदोंमोन आङो थै फाग्ला स्रि स्रि बुं है खोनाथोंलै जाम्ब्रबाय खिन्थु आसला मैयाबो दख'ना सुहोजाबावदोंसो आं हयले मावनानै जाहोबाय थानो सोलाबाहाय जुदा जानोसो प्लेनिं खालामसां बेनोथ' जादोंलै दा हनै जोंना फाग्लायाबो जेबो खामानि मावनो रोङा बेराफारसे बिसियाबो खामानि दामानि जेबो मावला जारला जानोसै ना आं मोनथिलाहाय आं बाथारबाय गोदानावलाय माथो एफा दुखि फाखि रायलायफैया मोनसिबिलाय आं जेबो बुंनो रोंलालै नोंसिनि गोसोसै ओइ टाइम जाबाय आंहा थांसां दे थांदो थौबाय आयौ मालाय दानो सिखारबायबो औले बाजै
नै बेनो हराव खर' साबाय थादोंनो उन्दुनो हायाखै हाब बेसेबां खर' साबाय थायो जाखो बेनालाय दिनै खर' सायो गाबोन उदै सायो बिदिजों बोरै जानांगौ जाखो जानो जोंनाव फैनायनिफ्रायनो लोमजानाय साजायनायानो जोबला बेना मा जाखोथाय मानसियानो जायसो जाजायो बेसो मिन्थियोहाय आब' खर'आनो दाबो सागाबावाखै आंना ओमफ्राय आब' साहाखौ फुदुंखाबायमोन नामा साहालाय बोरै दासिमबो फुदुङै थानांगौ लोंखाजोब्बाय जोंहा नोंना बेवाया स्कुलाव थांबावबायसो आयु बेखौनो फोजालायासै जोंखौ लोंनो खथ्थ' फोजादोंमोन नोंना बेवाया दरबाय बुबाय गावसो थानो सिखारासै नालाय फोजादोंना फोजायाखैथाय माथो जेबो खोनायाखै आंलाय ला आंनोबो दोनाखै बाजै हिनजाव लानानै खस्थ'सो मोननाय बायदि मोनबायलां दोना जायो नामा गुसु जाजोब्बाय दा गरम खालामना लोंबानो जाबाय हे होस गुसुबाबो जायोलै आंना जेबो नङा लाबोदोल' बाजै आंना खर'आनो थिग जाथाराखैहाय आब' गरम खालामफादो बेबायदिनो सानफ्रामबो माबा नङा माबा खाथायनानै थाथारगोनहाय आङो मावहोबाय थागोन आं आब'खौ न' जाथारबायलै बाजै लोंफैद' नोंहाबो आयौ दुंबायबो आरो साहा फाथिसो मोनामबायदां हाखु दाखु मा साहा पाति मोनामलाबायनांगौ दहायनो फुदुंखानाय नालाय दसेनो गुदुं जाबाय गोथावसिनसो जाबावबाय नोंसिना बेबो जाम्बि जाम्बि बुंबाय थायोलै ओमफ्राय बाजै दिनै मा ओंख्रि संखो बाहा ओंखाम ओंख्रि संनो नोंदायानो मोनजास्लाबावाखै स्कुलाव थांनाया एफाराब फुंनिफ्रायनो आजां गाजां खामानि मावबाय हारसिङै माखौ मावथ्र'नोसै आंलाय हारसिङैलाय बेखौसो संफैजानो लुगैदोंमोन आङो आंहा देहा गाज्रियावलाय बोरै संनो हानांगौ आब' डाक्टारनाव नायजानो हाया बा सामफ्रामबो खर' सानाय बिलाय मबाइला हर थौजासे नायबावनो हाया हरदो साहाया आयु मोखांबो सुलायबावला नोङो ओरैनो साहा लोंसै मा नांनायनि आंहालाय मोखां सुग्रोनांगौ जाखो मोनायावनो आंहा हाथायबो मानजिखायो मोखांबो सुखायो औ बाजै हरावनो हाथायबो मानजि मोखांबो सुयो आसोला साफाखा साहा लोंखांनानै खर'आ मोजां मोनोबा ओंखामा संदोहाय आं हले बाथारबाय रेस्ट लानोसै आङो एसे आथिं आखाइ सानाय मोनजोबथारबाय आङो नायगोन खर' सादों होनबाबो गखाया माबायदि न'खर दे नोंसिना आं बाथारोहाय देदो सानैजों संसै होनबा दिनै ना मा होनो